खुलुमबाय वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि चैनेलाव गोदान मोनसे भिडिअजों लोगोसे फरायनो गाबखरबाय स' आङो दिनै थालिरनि पकरा बानायदोंमोन स्वीट पकरा बेखौ बानायदोंमोन आं स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला बेनि रेसिपिखौ नायलांबाय थाबानो जाबाय नायनो स्वीट पकरा थालिर आरो आटा होनानै बानायनाय जायो बेनि थाखाय आं लादों थालिर थाइनै ओमफ्राय सेनि बेकिं सदा आटा फार्स्टआवनो आङो थालिरखौ बिगुर गारनानै सेनि आरो संख्रि एसे होनानै ग्राइन्ड खालामनानै लाग्रोनोसै ग्राइन्ड खालामनाया जाबाय नै आंना दा आं बेखौ मोनसे बासनाव बहरनानै लानोसै आरो बेवहाय आटाखौ एसे एसे होनानै मिक्स खालामलांबाय थानोसै आं बेवहाय जेबो दै बा गाइखेर होआ आं बेवहाय बेकिं सदाबो होगोन सामससे आंना मिक्स खालामनाया जाबाय नै दा फ्राय खालामनानै लानोसै